हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंसोरखौ दिनैनि आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय नै जोङो लोगोफोर खाना जानो नागिरदों आरो ना 1 लामासो सिल' दोननानै थांबाय थाबायनांबाय नै मार खस्थ' आहा फुथला फुथलि फैदो बिबार बारखानाय जि साफा बारनानै दं बिबारनिल' फाग्लि जायो आं आइखिजा फैबाथाय लाबबावदोंसो मालायनि जि साफा साफा गायनो मा ओंखाम जानायनि खांसि नामा ओंखाम जाखांनायनि इनो अन जानानै दंखायो थुनाय सुनाय अ नों थुनाय जिउ नांखालाहाय आंनि महरखौ आंनि नङा नोंनिसो आं लाग्रासो केमेरामेनसो जादों आङो दसे जथ'नानै थानोसै ओमफ्राय बाथ्राखौनो नागिरना मोनानो नै बिदा जालि लाजिदों दानगोन दे नै फट'खौ नुबोदा हमखायो माने इयाव गेलेबाय थाथो हायसो दायो जोङो मैगं सायनानै लानोसै लोगोफोर ओंखामबो जागोन नालाय मैद्रु संनो नागिरदोङो मैद्रु संनानै जानोसै आरोना ओंखामखौ ना गोरान बाथोनजों जोंना लोगोफोराबो बिबोनांफोरसो आरोना लोगोफोर बिबोनां आरो बिजावजालि गोजा जोङो न'आवनो जागोन आरो नै मोनफैबाय सासेयाबो दासो गथ'फ्राबो गेलेगासिनो नै बिखैजाय आरो संनायनि लाहार फाहार खालामबाय आरोना बेदरखौ जोङो रुनानै लाग्रोबाय बयलार बेदरखौ हांगोन नालाय ओमफ्राय फारसेखैजाय मैगं मैद्रुखौ संनानै लादों आरोना बेसेबा हिट जादोंमोन लोगोफोर नाथाय मा उपायबाव माने सल'खौ कपिराइट फैजानो गिनानै होआसै आरोना नै बिखैजाय आङो साराय सुदोङो दायो नै आलुआबो हाखांबाय आरो देनानै गासिबखौबो रेडि खालामजोबनानै लाबाय लोगोफोर बेदरखौबो नै थुबाय खनाव ओमफ्रायहाय आङो एवहोलांसै आरोना बेदरखौ फारसेखैजाय मैगं मैद्रुआ मोनोबाथाय दायो संनानै लाग्रोनोसै बिनि उनाव हाजासे इन्जय खालामनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ माने बारा गोबाव खालामनाय जानाय नङा आरोना माने हमग्रा गैया भिडिअ लाग्रा रावबो गैया जों गासिबो जनानै खाना जागोन जाहैबाय नालाय ओमफ्राय भिडिअ हमना होनो रावबो गैया बयना दख'ना फैलाना जायाखै जायाखै बेदर ओमफ्राय एख' रायलायबावाखिसैहाय सल'आनो गोमगोम दंजोबो दा फैसा जोबो नागिर दा एसे स्पिड होबाथाय स्पिड बानायना होबाय था माबाया ऐसे भटकता हूँ दिन रात दिखता हूँ मैं तेरी राह में मेरे गुनाहों चोना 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 जार खावला यावली केप्स खुदनी आली चाली खानाको केप्स खुदनी जार खावला यावली केप्स खुदनी
Aduh,